खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 अक्ट'बर 2023 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबाया लाजि फोनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सुथुरनि आंखाल जानाय नङा। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोबां बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुन लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। समाजावबो दिनै मानहानि जानांनोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लामा सामायाव हान्थियोब्ला दिनै सांग्रां जानांगोन। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनायबो मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननिबो आंखाल जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय दिनै हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआ उसुखुथु जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सुथुरनिबो गाज्रि नोजोर थानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान बांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोद मोजां देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव दिनै मोजां सोमोन्दो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांनोबो हागौ गुबुनजों सोंखारि जानोबो हागौ मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ
समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनलायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां खुसिनि दैमु बोहैगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ जेरावबो जाफुंसारगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयै सुस्रांनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।